ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मामा मोनसे सोलोंनो आरो मिथिनो हागोन गोथार बाइबेलनिफ्राय बेखौ नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबाय। आरोबाव अनजाग्राफोर जेसेबांनाखि दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमनायखौ बे समाव आङो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों, अब्ला नोंथांमोनजों आं बे समाव शेयार खालामनि बा नोंथांमोननो आङो सिनायथि होनि। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो कमेन्टफ्रा इनायनो इन्टारेस्टिं, नायग्रा साफ्रोमनिसिमबो माबा मोनसे लाब जागोन होननानै आं बे समाव मिजिंथिदों। अब्ला अनजाग्राफोर बिथाङानो जाहैबाय सिप्तिश्वर नार्जारी। आङो बिथांनि नामखौ सिप्तिश्वर नार्जारी आं दिनै बेबायदि मोननो हादों। नोंथांमोनाबो दाहाय माने कमेन्टखौ नायबानो जाबाय। तो अब्ला बे समावहाय बिथां सिप्तिश्वर नार्जारीखौ आं बे समाव स्पेशली दिनैनि बे भिडिअआवहाय आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौ हाजासे आंनिफ्राय थैंक इउ आं दिनै जासिहरदों। आरो दिनै बेल' नङा, आरो जुदि बिथां सिप्तिश्वर नार्जारीया आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर बिथां सिप्तिश्वर नार्जारीया आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं शेयार खालामनि, खोनासंबानो जाबाय। बिथाङा लिरहरदों, प्लिज ब्रादार, बिहिया थैयाखै, गोदान बिहि लाफिनबाय, बिनि बिसय मेसेज हरोब्ला मोजां जागौ। तो खोनाबायना, इनायनो मिनिथाव आरो इनायनो गोनांथार बा गुरुत्तर बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों। बिथां सिप्तिश्वर नार्जारीया मा होनदों, प्लिज ब्रादार, बिहिया थैयाखै, गोदान बिहि लाफिनबाय, बिनि बिसय मेसेज हरोब्ला मोजां जागौ होननानै आंनाव कमेन्ट हरदों बा आंखौ रिक्वेस्ट खालामदों बेनि सायावहाय भिडिअ लाबोनो थाखाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर आंनि बे बाथ्राफ्रा बा आं जे नोंथांमोनजों शेयार खालामगोन बे बाथ्राफ्रा आंनि खुद आयेन बा आंनि निजे राव बे दिनै जानाय नङा। आं बेनि सायावहाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बेखौसो नोंथांमोनजों फरायनानै आं दिनै शेयार खालामगोन। आरो जों ख्रिस्टियान मानसिफ्रा बिहि थानानैबो बा बिहि बा हिनजाव थासेयावबो गोदान हिनजाव गोदान बिहि मोनो ना मोना, फिसाय थासेयावबो गोदान फिसाय मोनफिनो ना मोना, बेखौसो नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन आरोखि। तो अनजाग्राफोर बेनि सिगां ना, दिनैनि बे बुहुमावहाय गोबांथार जों सुबुं हारिनि गोबांथार बायदि बोरोन समयसा जानायफ्राव ना जों मानसि जाथि मानसि हारिफ्रा मामा मोनसे घटना समयसा नांलाय खमलाय बायदि बोरोन जाथायनि गेजेरजों गारलायदों, गोदान हाबा खालामफिनदों ना, बेफोरबायदि दिनै जालायगासिनो दङ। आरो दिनै हाबा जाखानायनि उनावबो सोरजोंबा रं नाम्बार जानानै सोरखौबा गोसथोफिननानै बेबायदि लालायलायफिनदों, खारलायलायफिनदों, बेबायदिखौ दिनै नुनो मोनगासिनो दङ। एनायनो दुखुनांथाव। आरो दिनै बेबायदि हाबाफ्रा बेबायदि खामानिफ्रा इसोरजों हामजाथाव नंगौना नङा बेखौबो जोङो बाइबेलनिफ्रायनो मिथिनो मोनगोन आरोखि। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बे मोनसे बाथ्राबो आरोखि ना, जोंनि थांनानै थानाय मानसिफोरनि थाखाय मामा मोनसे एक्सिडेन्ट घटना दिनै जानानै थांबाय, बिसियाबो थैयाखै, फिसायाबो थैयाखै, नाथाय गारलायलायबाय आरोखि ना। आरो मा दिनै हारसिङैथ' न'खर जाया नालाय ना, दिनै न'खर दानांगौनि थाखाय
हिनजावनिबो गोनांथि जानानै फैयो आरो हौवानिबो दिनै गोनांथि जानानै फैयो दिनै बेफोरबायदिबो जानानै फैयो आरोखि ना गोबांथार दिनै बेबायदिबो दिनै जोंनि बे बुहुमाव जागासिनो दङ थ' अनजाग्राफोर दिनै बेनि सायावनो नोंथांमोनजों मोननै मोनथामसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन आरो बेयाव गोबांथार बेनि सोमोन्दै जोंनि बाइबेला दिनै फोरोङो जोंनि बाइबेलफ्रा दिनै जोंखौ बेबायदि मिथिहोयो नाथाय अब्लाबो मोननै मोनथामसोल' बाइबेल सिरिनि गेजेरजों आं शेयार खालामनो सानदों बिथां सिद्धेश्वर नार्जारिनि जे कमेन्ट बेखौहाय अब्ला फै जोङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनि बा आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 19 बालाबनि 9 सिरि Gospel of Matthew chapter 19 verse 9 बेयाव बेबायदि बुंदों खोनासंबानो जाबाय अब्ला आं होनो गुबुनजों जिनाहारियाव थाङै बिहिखौ गारनानै जाया गुबुनखौ हाबा खालामो बियो बे हिनजावजों जिनाहारियाव थाङो खोनाबायना जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों आरो फोरबो जिसु ख्रिस्टनि बुंनाय राव बियो मा होननानै बुंदों गुबुनजों जिनाहारियाव थाङै हिनजावखौ बिहिखौ गारनानै जाया गुबुनखौ हाबा खालामो बियो बे हिनजावजों जिनाहारियाव थाङो जिनाहारियाव थाङो होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला अब्ला मा जोङो हाबा खालामफिननो हागोन ने हिनजाव थासेयावबो गुबुन हिनजावजों हाबा लानो हाबावोना दिनै जोङो बेखौ मिथिनानै लानि थ' बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौनो फोरोङो जोङो हिनजाव थासेयावबो गुबुन हिनजाव जोङो हाबा खालामफिननो हाया हाबा खालामोब्ला जोङो फाप मावनाय जागोन जिनाहारि मानि मा फाप बेयो फाप हाबा मावनाय जागोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै फिसायल' नङा हिनजावाबो फिसाय थासेयाव गुबुनजों हाबा जायोब्ला बे जिनाहारियाव थांनाय जागोन मानोना बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन 7 बालाबनि 10 आरो 11 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोगोन ना 1 Corinthians chapter 7 verses 10 and 11 मा बुंदों बेनि सायाव जोंनि गोथार बाइबेला बुंदों 10 सिरियाव हाबा खालामनायफोरनि थाखाय आंहा मोनसे थोननाय दं नाथाय बे आंनि थोननाय नङा फोरबोनिसो बिहिया गावनि बिसायखौ दानागारथों बेवहाय पौला बे बाथ्राखौ दिनै बुंदों बियो आरो बे बाथ्राया फोरबोनिसो बाथ्रा होननानै बुंदों मा बाथ्रा बियो बिहिया गावनि बिसायखौ दानागारथों that means गारलायनो मोना हिनजावा गावनि फिसायखौ गारनो मोना दिनै बादा होदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि निउ टेस्टामेन्ट बा गोदान रादाय बाइबेलावहाय फोरबोआ बा फोरबो जिसु ख्रिस्टआ दिनै जोंनो बेखौसो दिनै फोरोंदों अनजाग्राफोर आरो 11 सिरियाव फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोबावनि मा बुंदों नाथाय बिसायखौ नागारोब्ला बियो हाबा खालामफिना लाबा थाथों नङाब्ला बिसायजों बेंज्लायथों आरो बिसायाबो गावनि बिहिखौ दानागारथों नै खोनाबायना जुदि सोरबा हिनजावा गावनि फिसायखौ गारोब्ला बियो हाबा खालामा लाबानो थानांगौ आरो जुदि गारलायलायाब्ला नङाब्ला हिनजावा फिसायजों बेंज्लायनो नांगौ आरो बिसायाबो गावनि बिहिखौ फिसायाबो गावनि हिनजावखौ दानागारथों होननानै बाइबेला दिनै बे बाथ्राखौसो बुंदों थ' अनजाग्राफोर ना दिनैनि मुगायाव नाथाय बेबायदिनिफ्राय उल्था जानायखौसो बे गोथार बाइबेलाव लिरनायनिफ्राय उल्था जानायखौसो दिनै नुनो मोनगासिनो दङ ना अब्ला नायदो जों जुदि बे बाइबेलनि लिरनायखौ मिथिनानैबो जों जुदि उल्था मावबावोब्ला बियो साबजायै खामानि इसोरजों हामजायै खामानि
मानसिफोरनि मेगननि नोजोरावबो मोजां होनजायै हामजायै खामानि आरो इसोरनि सिगाङाव बिराद गेदेर दाय आरो पाप हाबा दिनै बे मावनाय जागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मिथिहोबावदों जे इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दाबोखाथों होननानै बुंबावदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोरना दिनै जोङो मिथिनो मोनो बिथां सिप्तिस्वर नार्जारिनि जे कमेन्ट बिहिया थैयाखै गोदान बिहि लाफिनबाय बिनि बिसय मेसेज हरोब्ला मोजां जागौ होननानै आंनो कमेन्ट हरदोंमोन नालाय अब्ला दिनै जोङो बेनि कमेन्टजों जों दिनै मिथिनो सोलोंनो हाबाय जे जोङो बिहि थासेयाव सोरबा फिसाया हाबा खालामफिननो हाया आरो हिनजाव फिसाय थासान्दियाव सोरबा हिनजावाबो गुबुन हौवा हाबा खालामनो हाया। दा नागारज्लायथों बेंज्लायथों आरो जुदि नागारलायोब्ला हाबा खालामा लाबा थाथोंसो होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला। दिनैनि बे बाइबेल सिरिफ्रा दिनै जोंनो बेखौसो बुंदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो दिनै आंनि बाथ्रा नङा, बेयो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनि राव आरो फोरबोनि राव आरो बाथ्रा बियो। नाथाय गोबाङा बे बाथ्राफोरखौ खोनायोब्ला बा नुदोंब्ला आंनि बे भिडिअखौ जायफोर दिनै बेबायदि घटनायाव गोग्लैनानै दङ बिथांमोना दिनै दुखु मोननो हागौ। नाथाय बियो दुखु मोनजानाय राव नङा, बियो फोरबोनिसो राव, बियो आंनिबो राव नङा, बियो गोथार बाइबेलनिसो बियो बाथ्रा। बेनिखायनो अनजाग्राफोर सोरबा आं दिनै बेखौसो खावलायगोन बिहि बिसायजों नागारज्लायनायफोर दङब्ला सोरबा नागारलायहां जानानै समयसा जानानै दङब्ला बिसि फिसायजों फोरबोआ दिनै बेखौ हामजाया। नोंथांमोना गोरोबफिनज्लायनो नांगोन, नोंथांमोना बेंज्लायनो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बेबायदि जिनाहारि खामानि पाप हाबानिफ्राय नोंथाङा बासायजानायखौ मोननो हागोन आरो बे इसोराबो नोंथांखौ बासायगोन, मानसियाबो दिनै नोंथांखौ हामजागोन। गोबांथार दिनै बावलायनो हायै बाथ्राखौ क्षमा होलायनो हायै घटनाखौ बिसि फिसाय सानैजों गोरोबलायनानै क्षमा होलायनो नांगोन अनजाग्राफोर। अब्लासो मानसिनि नोजोरावबो आरो इसोरनि नोजोरावबो गाहाम हाबा दिनै बे मावनाय जागोन। हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बिथां सिप्तिस्वर नार्जारिनि कमेन्टनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव मा बुंदों गाहामै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय। हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।